नै लोगोफोर पुलिसफोरा दिनैबो फैबावलायबाय आरोबाव दावराव दावसि खालामफैलायबाय लोगोफोर। जोंनि गोसो गैयै आरो जोंनि अधिकार क्षेत्रनि आवथायाव थानाय बुस्थुखौ जबरदस्तियै सिख'नानै लानो थाखाय पुलिसखौ सोर फाथायहरखो? पुलिसा सोर? सोरजोंबा अनख' जानो थाखाय प्रमद बर' बिथाङा बेखौ खामानि मावदों ना गुल्लाब आजावनानै प्रेसार मोननानै बिथाङा खामानि मावदों ना बर' रायजो राजाफोरजों खेलवार खालामनानै फोथाय खेबस' खालामनानै दखा खालामनानै बिथाङा बे खामानिखौ मावदों? बेनि अख्राखौ नुवा दै सायाव बिराद स्लिम स्लिम। मानि थाखाय बिथाङा गोसो गैयै रायजो राजाफोरखौ रायजो राजाफोरनि मोनथायखौ सिख'नानै जबरदस्ति पुलिस बाहायनानै बिथाङा बे थार्मेल पावार प्रजेक्टखौ गायसनथारना फारसेथिं रिटेन डकुमेन्ट होनो हाया साख्रिनि खुगायावल' बुंदों। थांनाय समाव बिथांनि दैदेननायाव बिथांनि खुगायाव बयबो गोजावनानै भट होफ्लांबाय। दा बिराद रायजो राजाफ्रा खस्थ' मोनबाय, दुखु सै जारला आरो मोनथायखौबो सेजाबावनो नागिरबाव जाबाय जबरदस्ति पुलिस प्रशासन बाहायनानै। बे हाबा मावनायनि फिननायखौ जरुर रायजो राजाफ्रा होगोन। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांखौनो सिफ जाहोफिननांगौ हदाय प्रस्तुत আছে রায় हाग्रामा महिलारि ডাঙরিয়াক आखु शिव बनोৱাৰ কারণে রায় সকলে অলৱেজ ৰেডি প্ৰস্তুত আছে।